खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि सुबुंफोरखौ बावैसो सान सिगाङाव हानि सिमानि थाखाय अरुणाचलनि सुबुंफोरा गुलि गावनाय जाथाय जानानै थांदोंमोन आरो बे खेबाव आसामनि गारिफोरखौ मेघालयआव मोनसे दुथां हानजाया इनायै गारिनि ग्लासफोरखौ बुफाय बुसि खालामनानै सिलिंखार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि सुबुंफोरखौ मेघालयआव बेबादि खनले उदखार खालामनायखौ लानानै गोख्रों अजद दैखांदों आसामनि गोबां आफादफ्रा। बेखौ लानानै गोबां सोमावसारनायखौबो नुनो मोननाय जादों। आसामनि गारि सालायगिरिफ्रा बेबादि आसामनि सुबुंफोरनि गारिखौ इनायै बुख्रुब बुसि खालामनायखौ लानानै मेघालय पुलिसा जेबो राहा लायैनि गोख्रों अजद दैखांदों। BTR गोरोबथा जानायनि उनावबो दासिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय सागानगिरि NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय पेरल बेल लानानै 30 साननि थाखाय न'आव फैदों। बे खौरांखौ फोसावनानै होदों बिथांनिनो असे बिनानाव अनजुलि दैमारि बिथाङा। बिथांनि 30 साननि थाखाय न'आव फैनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों जायगानि सुबुंफ्रा आरो गोबां बिथांखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव नंखाय 3 सनानि फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हरनि समाव तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा पुलिस थानानि आवथायाव थानाय 4 नं कालिपुराव कास्टम बिफाना होसोनानै सासे हिन्जावजों लोगोसे गुबुन 2 हौवाखौ हमनो हादों। क'क्राझाराव फिन आरोबाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा सिगारेटफोरखौ हमनो हानाय जादों। बे हमनो मोननाय सिगारेटफोरखौ नागालेन्डनि डिमापुरनिफ्राय दिल्लीसिम लांनो नागिरदोंमोन होननानै मिथिहोदों आसाम पुलिसा। औवा सिङाव सोनानै लाबोनाय गंसे कन्टेनार गारिनिफ्राय खमैबो 37 कार्टन सिगारेटखौ हमनो हानाय जादों। हरनि 11 रिंगासो समाव आसाम सोनाब बंग सिमानि श्रीरामपुरनि 27 नं हादोरारि राजा लामानि सिमलटापु पुलिस चेकपस्टआव सेबनाय समाव दिल्लीसिम लांबाय थानाय समाव गोबां रां बेसेननि सिगारेटखौ पुलिसा हमनो हादों आरो बेजों लोगोसेनो गंसे AS25DC 8907 नम्बरनि कन्टेनार ट्राकखौबो हमनो हानाय जादों। बेनि अनगायैबो गुबुन 2 बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय दंपार बरिसुपा गामिनि ललिता बर' आरो कनक बर'नि फिसाज्ला कौशिक बर' बिथाङा न'निफ्राय गोमानानै दङ। न'खरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला गोबां नागिरसेयावबो बबेयाव दंहैयो मा खालामहैदों बेनि जेबो उदिसखौ मोननाय जायाखै। बेखायनो सावगारियाव नुनाय सेंग्रासाखौ बहाबाफोर नुबायोब्ला होखानाय जानबुं नम्बर 9365109033 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। आथिखालाव सिखावनि अनजिमाफ्रा गोबां बिबांनि बांलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव गुवाहाटीनि पानबाजार पुलिसा 3 सिखावखौ हमनो हादों। बे हमजानाय सिखावफ्रानो जादों फारियै बास्तव बर', मनदीप नाथ आरो गुबुन सासेया जादों बिकी कुमार गुप्ता। बिसोरनिफ्राय पुलिसा गंसे खावनाय स्कुटिजों लोगोसे सनाखौबो मोननो हादों। बिथाङा दिनै एनुवेल जिथु लिभ मोनो जायफ्रा कनभिक्ट जायो बिथांमोना बोसोरथाम कमप्लिट थाखांनायनि उनावहाय बोसोरफ्रोमबो लिभ मोनो एबा सुटि मोनो। बे सुटियाव फैदों। गिबि बोसोर सुटि होयोब्ला 20 साननि थाखाय होयो। थांनाय बोसोराव 20 साननि थाखाय फैदोंमोन। देग्लायनिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो 30 सान बेबादि सुटि मोनगोन। बेनि थाखाय जों न'खरनिफ्राय एप्लाइ खालामनो नांगौ। जों बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। जुलाइ मासावनो गासैबो फर्मेलिटिसआ जाजोब्बायमोन खिन्थु 15 आगस्ट एबा उदांस्रि सान थानायखाय हरथ'वाखैमोन एप्रुभ जाब्लाबो। दा उदांस्रि सान जोबनाय लोगो लोगो मैया जों लाइजामखौ मोनबाय ओमफ्राय दिनै फैदों। 30 डेज एबा 30 सान न'आव थागोन। बेनि थाखाय रावबो जेबो खालामनो नाङा। बे एक्ट दंखायो प्रेजेन्ट एक्ट भारतनि संबिधानावनो जे जाया कनभिक्ट जायो बियो बोसोरथाम कमप्लिट जुदि थाखाङो बोसोरथाम कनभिक्ट जाखांनानै जेलाव थानायनि उनावहाय सुटि मोनखायो। बेवहाय बेनि थाखाय सोरबा सोरखारनि गोहोम बा सोरबा दैदेनगिरिनि बुंनाय बिनि थाखाय जेबो नङा। जेबो लेना देना गैया बेयावहाय। जोङो फर्मेलि अफिसाव एप्लाइ खालामनो नांगौ आरो बे मथे IG प्रेजेन्ट अफिसनिफ्राय बिसोर एप्रुभ खालामो। जोंनि जायगायावहाय रिपर्ट लाहरो। जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय DC ओमफ्राय SP लकेल पुलिस स्टेशन बिसोर गासैबो मोनसे जथायहै न' नायनानै सिटुएशनफोरखौ नायनानै मोनसे रिपर्ट हरो आरो बेनि सायावसो एप्रुभेल होयो। बेयाव रावनिबो आखाइ थाया। बड'लेण्ड बिनाय आफादफ्रा गैलिया। दा अल बड' भलन्टियार फर्सआ बैसो जादोंब्लाबो ओंखारबोफिनदों रायजो बिनो। मानो? बे जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे गोग्गानाय। जोंनि इयुन जोलैफ्रा बेखौ लानानै आरोबाव रायजो बिनो थाखाय थुलुंगा मोनगोन। बे जोंनि थाखाय जोबोर मोजां। आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय
बरायदों आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा दा प्रेजेन्ट समाव मा जानानै दङ जों बिएसि बिटिसि मोनबोबाय थेवब्लाबो जोंनि गांनाय उखैनाया दाबो जोबाखै जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जोंनि बर'फ्रा रावबो माने गोसोखौ जाफुंसारनाय बायदि मोना आरो रावबो बर' हारिया बड'लेण्ड नाङा होननानै बुंनो हाया जोंनो बयनोबो बड'लेण्ड नांगौ जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों गोजोन थांनानै थानो हाया निस्सय आरो जोङो अल बड' भलुन्टियार फर्सल' नङा जोंनि गोबां जोंनि माहारि आफादखौ जों सावरायगोन अलरेडि सावरायखाबायबो जों प्लेनिंखौ लागासिनो दं बे आरम्भ जाबायानो जासिगोन रुमि बसुमतारी एगराखी छात्री ताई माने मिजोराমৰ आइजेलत सिविल इन्जिनियारिंग सीट पाइছে जेडाब्लिउ मेन्सत पास কৰিলে ছোৱালী গৰাকী আৰু মেধাৱী ছাত্ৰী গৰাকীলৈ আমাৰ বিটিচিৰ মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে 4 লাখ টকা আৰ্থিক সাহায্য প্ৰদান কৰিছে আমি যুৱ বিপিএফৰ এটা দল আহি আজি দৰংগাজলিত উপস্থিত হৈছো ৰুমি বসুমতাৰীৰ ঘৰত আৰু তাই মানে ইতিমধ্যে এডমিশন পাইছে আৰু তাই মানে কোর্সটো কমপ্লিট কৰি এজিন মানে ইঞ্জিনিয়াৰ হৈ উঠি আহক আমি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছো তাই আসলে দেউতাক নাই মাকে বহুত কষ্টৰে এই ছোৱালী গৰাকীক মানে পঢ়াই আছে আমি আশা কৰিম যে ছোৱালী গৰাকী এদিন মানে ইঞ্জিনিয়াৰ হৈ আহিব আৰু আমাৰ সমাজৰ লগতে আমাৰ দেশৰ কাৰণে ভাল কাম কৰিবলৈ তেওঁ মানে সক্ষম হ'ব আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে আজি তাৰিখত আমাৰ বিটিসি অঞ্চলৰ বিভিন্ন ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক মানে আৰ্থিক সাহায্য প্ৰদান কৰা আপোনালোকে ধাৰাবাহিকভাৱে সদায় মানে দেখি আছে যে আমি পাৰ্টি হিচাপে দি আছো আৰু হাগ্ৰামা ছাৰে কিছুমান আমাৰ যিসকল মানে শুভাকাংক্ষীসকল আছে তেখেতসকলৰ পৰা মানে কালেকশ্যন কৰি আজি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক তেনেকা মানে সহায় কৰা আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে